नै पिज्जाबो मोनबावोसो पिज्जा नै नायना ला पानिपुरि दख'नाबो मोनगोन सनारिबो मोनगोन गाइस Welcome back to my YouTube channel too guys. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसे बरायनो थालायबाय नोंथांमोना नायगासिनो दं हारिमु ब्लग YouTube channel too guys. भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामलादो आं दिनै मायाव थांनो नागिरदों नोंथांमोना मिथिखागौ आखायाव आंनाव टपिक गुफुर दं ओमफ्राय मोनसे आइकार्ड दं भलुन्टियारनि ओमफ्राय जोंनावथ' खाथियाव बाथौ फुजा जादों नालाय बे बाथौ फुजायावनो भलुन्टियार गोलैदों नालाय एसे थांना फैनोसै बेरायना फैनोसै नोंथांमोननि जायगाखौ दिनसे शेयार खालामनो नागिरदों आरो नोंथांमोना नायना लादो बेफोरखौसो भलुन्टियार बुङो भलुन्टियार माखासेयानो टपिया ओरै बास्केटाव दं खावसे जोब्बाय ओमफ्राय नै आइकार्ड माखासेया लागाव नोंसोरथ' सिख्लाफोर नुगोन होननासो थांथारा होनदोंलै भलुन्टियार जाया होनदों नोंसोरो नङाबाथ' नोंसोर भलुन्टियार जानायनि कारनानो गैयामोन टपिक गानना लाबाय टपियाबो फिसाथार ओमफ्राय आइकार्डखौ दा गानसिगोन आरो सिख्लाफोरखौ आं एसे खिथिनोसै नोंथांमोननो अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो गाइसमोन 30 बोसोर सनाथि फोरबो मायथाइ फालिथाय सानबानि हाबाफारि लानानै माइन' बाजाराव जोङो दा फैनानै जायगा मोनफैबाय ओमफ्राय नोंसोरनो आं मा लिरदैयाव सनाथि मायथाइ फालिथाय 50 बोसोर ओमफ्राय नोंसोरनो आं दा इखौ देखायनो नाजानोसै आरो अब्ला नायलांबावदो भिडिअखौ ससेबाव दा वाव दै गग्रा होलायदों गग्राबो नै आं फट' खेबफेरालै जाब्रा दंबाथाय हाबनोसै दानिया जों वाव स्टेजआ माथो हिट जाखागोन पुकन फैगोन गाइसमोन बेवहाय लागाव मोसाग्राया जोंना बै बक्सिंजों आरो जों बेयाव होखावगोन एकदमबारे मोसानाया लागाव दा दखानथिं बेरायना फैनोसै आरो एसे ओमफ्राय दखानाथ' दा सानावथ' बिदि नुवा नालाय दिनैसो फार्स्ट नालाय फुजाया हरावसो एसे मोजां नुगोन ओमफ्राय बिसोरनो देखायनोसै आं गाइस नै पिज्जाबो मोनबावोसो पिज्जा नै नायना ला पानिपुरि दख'नाबो मोनगोन सनारिबो मोनगोन गाइस वाव मा दखान जाखो बेफोरलाय हराव खुलिबासो नुसिगोन आरो माने मा दखान हमनो हाला मावगासिनो दं बन्द वाव ओरैबो पान बान्दार सिकर वाव नै बिथिं माबा फानदो वाव खुलिजेनबायानो बिथांमोना जोंना देलायग्रा बुस्थु मोननो हागोन नैबेवहाय उन्दै गाखोग्रा ट्रेन लाबदो गाखोनो हागोन सोरबा गाखोयोब्ला गारि फिसाबो दं नायदो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन मोजां मोनोब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो हारिमु ब्लग इउटुब चेनेलखौ गाइस उनाव लोगो मोनफिनगोन बाय बाय